थाङा गेगे बुबाग्रा सासेखौ गोमानि दङो तामनंगो जे बीजेपी फोनांथों कांग्रेस फोनांथों सीपीएम फोनांथों आंनि दाबिनो जेरै मानाय बबेनां जुथंनाय बबेनां एग्रीमेंट नाय आबाद बागाने दिनैबो बर'क वाना जागोन मानो बर'क कमाम सिसां जागोन मानो दिनै बाहाके आबेति तै बीजेपी तिप्रा मथा बाहाके जुथुंगै दिनै माइके रेली खाइला क्या नहीं काइसनको सिनि मांथाय सिनि तिप्रासानि सत्ताय सिनि तिप्रासा कमाजाक मा रोतोगै सेरि पिसेनाले बागैनो दिनै जों जुथ मांगो आबेनो बागै ताखुरो बुखुरो नरो खाबायखै गरै नरो खाओ आगिरो बसिं किसा मिसा हिंसी नाङै दंलाय मारो आगरो सिं माखि बिसकनाय तो सामफ्रे बागे काहाम खालायो हिमै जों दिनै बसकांनि लक सभायाव से गोरों गोनां बिप्लब देबनो गोबां भोट बाय खालायो गोबां मार्जिन मारो दिनैसो दिल्ली सरकारा आसर माने बागे जों दिनै बाजार सभा खालायो जत नंगै आनि चबानि खरांनो खानाय थुंनाय दङ आनि खुलुमु हामजा मुयाफोर किसी जायगायाव सोनाय बालायखे खातम थबो दिल्लीनि असालंखाय जों त्रिदलीय कायसा बाजार सभा खालायमानि नतियै जों जतनो खास रांजा वास्ट चिनी विप्लव जी एक्स मुख्यमंत्री बीजेपी नि बाचानाय बनतिनो जों दिनै इलेक्शन नि कायसा ओ बाजाराव कायसा जों कायसा त्रिदलीय बाजार सभा खालायमानि जतनो खरां देनानि बागै सिमलंका बुबा जे जों सालाय दङ पद्म बुबा जों बुबा होनलायो आबो हुंके चिनि त्रिदलीयनि कायसा प्रार्थी बेलायके बर काहाम आगे मुख्यमंत्री तंफ्रुफानो तिप्रासार निबागे दरद दङ तिप्रासार निबागे बकक साबो बेलायके बर काहाम आबो निबागे पयले नां सानाय चिनि वेस्ट बसानाय चिनि बीजेपी नि स्टेट एक्स मुख्यमंत्री विप्लव कुमार जी न जों गोबां बुट बायके जय खालायनाय निबागे जतनो कबक जाबो